चिकन नाही तुझं हां हां अजून हाफ माबादो खोमसि नाथाय एसे मोखांखौ बोरैबानो टेस्टखौ जानानै टेस्टखौ खोन्थानोसै आं नोंथांमोननो मोखांखौ बोरैबानो नुदों सं क्लियार नङा क्लियार नुवाखैमोन नट बेड जाबाय ना उनाव हटेल गोदोराव जानाय बायदि फिल फैगोन आरो ना बेखिनियानो आरो देंखो जागासिनो खिन्जा गोथावानो ट्राइ खालामफैनो हागोन नै पिकमिनि डाइरेक्ट एसे अपोजिट साइडआव मुसलपुर पिकमिनि डाइरेक्ट अपोजिट साइडआवनो मोनगोन दखानखौ नैखिजा अल्ड बाजार थांनाय अल्ड बाजारनि सिगाङाव आरो दिस इज द शप नैखिजा मोनसे मबाइल स्टोर नुगोन नोंथांमोना भिभ'नि ओमफ्राय नै पिकमिनि जास्ट अपोजिट साइडआव ओमफ्राय बेक साइडआव दैलि मार्केट जानायनि उनाव आं दानि अल्ड मार्केट बुंफ्लांदों अल्ड मार्केट नङा दैलि मार्केट नैखिजा नार्जारि स्ट'रनि अपोजिट साइडखिजा आरो